सानफा एफा कोरोना भाइरासआ बुहुमाव जेरैबायदि इनक्रिज माने बांद्रायगासिनो दं थिग बिदिनो एसामावबो एसेबाबो सानफ्रोमबो बांद्रायगासिनो दङ। स' बेबायदि जोबोर गोनां खौरां जोङो नै भिडिअनि गेजेरजों सावरायगोन। स' खुलुमबाय बयखौबो गोदान आदा इउटिउब चेनेलसिम फि नोंथांमोनखौ गासैखौबो बरायहरनाय जाबाय। स' आं नोंथांमोननि सिगाङाव दङ कमल दैमारि। स' भिडिअखौ नोंथांमोना स्किप खालामालासिनो जोबजासिम नायबानो जाबाय। स' आरोबाव मैया एसामाव गोदानै सा 7 जन COVID-19 पजिटिव मोनबोनाय जादों आरो बै मैयानि जा गोदान जोंनिया सा 7 मोनदों बै सा 7 खौ लानानै दासिम एसामाव टोटेल केसा जादों 86 आरो बेनिफ्राय बारग'नायनि अनजिमाया जादों 40 जन आरो दासिम एक्टिभ केसआव दङ 43 जन आरो बेनिफ्राय COVID-19 जों थैनाय अनजिमाया जादों 2। स' जिहेतु जोंनिया COVID-19 एसामाव बांद्रायनिख्रुइ बांद्राय जागासिनो। स' बेखौ लोब्बा लाखिनानै सावस्रि बिफाननि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया मैया फोरमायदों दि जे एसामाव जेसेबां पेइं गेस्टआनो जा बा स्कुल कलेजानो जा बा हटेल्सआनो जा बेफोर गासैखौबो क्वारेन्टाइन जन खालामनाय जागोन होननानै माने क्वारेन्टाइन सेन्टार खालामनाय जागोन होननानै बिथाङा मैया खौरांगिरिफोरनि गेजेरजों फोरमायनाय जादों। COVID-19 जों सोमोन्दो गोनां सा 340 जन सुबुंखौ एसाम गभर्नमेन्टआ बुथुमनाय जादों आरो बिथांमोनखौ क्वारेन्टाइन जनाव लाखिनानै COVID-19 नि थाखाय बिथांमोनखौ स्क्रिनिं आरो क्वारेन्टाइन टेस्ट खालामगासिनो। स' बिथांमोनखौ जुदि पजिटिव केस मोनोब्ला बिथांमोननि मबाइल नेटवर्क ट्रेसिंनि बिथांमोना जेराव थांदोंमोन बे गासैबो जायगायाव बिथाङा जाय मानसिफोरखौ लोगो हमदोंमोन बिथांमोनखौबो क्वारेन्टाइन खालामनाय जागोन होननानै मैया डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बुंदों। स' बेखौ जों गासैबो गिनांगौ गैया जिहेतु जोङो बे बारग'नायनि सुबुङा दासिम जोंना एसामावबो 40 जनसिम बारग'खाबाय। स' बेनिखायनो जाहाथे बयबो बेवहाय हेल्प होलायो जाहाथे एसाम गभर्नमेन्टआ लांनो फैबा जाहाथे सिम्पलि थांनानै क्वारेन्टाइनाव खालामजाहैयो। स' अब्ला जों गासैबो बेनिफ्राय रैखाथि मोननो हागोन। स' आसामनि मुंदांखा जों मिथिगौ आसामनि मुंदांखा सिंगार बा मेथाइ खनगिरि जुबिन गार्गआ दाखालि बावैसो मुम्बाइनिफ्राय एसामसिम मोनफैदोंमोन। स' बेखौ जिहेतु गुवाहाटीयाव क्वारेन्टाइन खालामदोंमोन। स' बेवहाय बिथां आरो बिनि बिसि गरिमाखौ लानानै सानै लोगोखौ क्वारेन्टाइन स्क्रिनिं टेस्ट खालामनायाव नेगेटिभ मोनदोंमोन। बेनिखायनो बिथांमोनखौ गुवाहाटीनि रेडिसन ब्लु हटेलनिफ्राय बिथांमोनखौ नौहाय गावनि नौहाय दैथायहरनाय जाबाय। स' मोनसे मोजां खौरां जे दिनैनिफ्राय GMCH थामहिनबा गुवाहाटी मेडिकेल कलेज हस्पिटालनि डक्टर नार्स आरो खामानि मावग्राफ्रा दिनैनिफ्राय खामानिखौ स्टार्ट खालामफिनगोन। जों दा मिथिखागौ दाखालि बावैसो जिहेतु जोंना गुवाहाटी मेडिकेल कलेजनि सासे PG स्टुडेन्ट डक्टरखौ COVID-19 नि पजिटिभ मोननाय जादों। स' बेनि थाखायनो गुवाहाटी मेडिकेल कलेजनि साफ्रोमबो डक्टरानो जा नार्सआनो जा खामानि मावग्रायानो जा गासैखौबो क्वारेन्टाइनाव लाखिनाय जादोंमोन आरो बिथांमोनखौ जिहेतु क्वारेन्टाइनाव लाखिनानै गासैखौबो नेगेटिभ मोननाय जादों माने COVID-19 निफ्राय जोंना पजिटिभ मोनाखै नेगेटिभ मोननाय जादों। स' बेनिखायनो दा गुवाहाटी मेडिकेल कलेजआ दिनैनिफ्राय रिअपेन जाफिनबाय आरोना बेवहाय जोंना मानसिफोरखौ दिनैनिफ्राय आरो गोदानै भर्ति खालामनो हासिगोन होननानै सावस्रि बिफाननि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया खौरांगिरिफोरनि गेजेरजों फोरमायनाय जादों। स' मोनसे दुखुनांथाव बाथ्रा जे नर्थ सिक्किमाव बरफ गोग्लैनानै जोंनि इण्डियान आर्मिनि सासे सुबुङा जिउ गोमालांबाय। स' बे जोंनि थाखाय मोनसे गाज्रि खौरां। बिनि गेजेरावनो मोनसे मोजां खौरां जे एसाम राइफल्सआ नागालेण्डनि उखा जिल्लायाव 200 बेडनि दंफांनि बिफां लानानै मोनसे क्वारेन्टाइननि सेन्टार बनायनाय जादों आरो बे 200 क्वारेन्टाइन सेन्टारखौ लानानै दासिम बे नागालेण्डनि उखा जिल्लायाव 489 बेडनि क्वारेन्टाइन सेन्टार जाबाय होननानै मिथिनो मोननाय जादों। जों मिथिखागौ इन्डियायाव सानफ्रोमबो 3000 4000 COVID-19 नि निउ केसेस बांद्रायगासिनो दङ। स' जों बे बेलायाव जुदि नायोब्ला इन्डियाया चाइनाखौबो
आप खालामलांसिगोन स' दा आं दा भिडिअ दिखांनायसिम इन्डियायाव अबसे चाइनानि उनावनो दङ बाट जोङो जुदि मोनासिम जुदि नायोबा इन्डियाया चाइनानिख्रुइ बांद्रायगोन होननानै जोङो आसा खालामनो हायो स' बे बेलायाव जुदि इन्डियायाव दासिमनि जुदि कर'ना स्टेटासखौ नायोब्ला टटेल केस जादों 82,052 आरो थैनायनि अनजिमाया जादों 2649 बिनिफ्राय रिकभारा जादों 27,969 आरो बेबायदिनो जुदि जोङो चाइनानिखौ नायोबा बेनि टटेल केसा जादों 82,933 आरो थैनायनि अनजिमाया जादों 4,633 बिनिफ्राय रिकभार माने बिनिफ्राय बारग'नायनि सुबुंफोरनि अनजिमाया जादों 78,209 स' बे बेलायाव जुदि जों नायोब्ला जिहेतु मैयाबो जोंनिया 3,000 प्लास 4,000 नि खाथियानो मैयाबो निउ केसेस मोनदों स' बे बेलायाव जों नायोब्ला दिनै चाइनाखौ बारलांगोन होननानै जोङो कनफार्म खालामनो हायो स' मोनसे मोजां खौरां जे मिरु सरकारनि रांखान्थि मन्थ्रि निर्मल सीतारमणआ मैया बुंदों दि वान नेशन वान रेशन कार्ड जायफोरा दङ थामहिनबा जायफोरना रेशन कार्ड दङ बिथांमोना जायखि जायगायाव थाया मानो स' नोंथांमोना गामियाव थानांगौ होनना खोथा गैया स' नोंथाङा जुदि गामिखौ एंगारनानै जुदि आलदा जायगायाव जुदि थाहैदोंबाबो बै आलदा जायगायाव जि जायगायाव थाहैदों बे जायगानि नोंथाङा रेशन कार्ड दं बे जायगायाव नोंथाङा गभर्नमेन्टआ होनाय रेशनफोरखौ नोंथाङा मोननो हागोन होननानै मैया बुंनाय जादों थामहिनबा जोंनिया दै रेशन कार्डआ गासैनिबो कारणे इन्डियानि गासैनिबो कारणे मोनसे कार्डआनो जासिगोन होननानै मैया मिन्थिनो मोननाय जादों बेंगलाव मैया सारअन्थाइ गावनानै 4 मानसिनि जिउ गोमादों आरो लोगोसे 3 जोखोम जादों होननानै मिन्थिनो मोननाय जादों भिडिअनि गेजेरजों जों बेसेबां खौरां सावरायखो नोंथांमोना जुदि थारैनो मोजां मोनदोंब्ला जोंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला आरो जेसेबां हायो नोंथांमोना शेयार खालामजालायनो नाजा स' बेबायदिनो गोदान भिडिअ मोनबाय थानो थाखाय नोंथांमोना सानफ्रोमबो जोंनि चेनेलाव आपडेट थाबानो जाबाय स' इयुनाव गोदान भिडिअ नोंथांमोनखौ लोगो मोनफिनगोन होनना आसा खालामनानै बिदाय लानाय जाबाय स' खुलुमबाय लोगोफोर